जोंनि बांसिन बिमा बिफाफ्रानो गावनि गथ'आ बबेयाव थांदों, मानो थांदों, सोरजों थांदों, माब्ला फैफिनगोन, बबेयाव थांदों जेबो उदिस थाया। जायनि जाहोनाव फिसा फिसा एबा उन्दै उन्दै हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा बबेयावबा थांनानै, सोरजोंबा थांनानै सिगारेट सोबहैदों, जौ लोंहैदों, जानला बानला खामानि मावहैदों। बे खामानिफोरखौ माब्लाबाबो उदिस लाया। गावनि गथ'आ हाइ स्कुलाव फरायदोंब्ला, हायार सेकेन्डारियाव फरायदोंब्ला गावनि गथ'आ बिराद गोरों जाबाय, बिमा बिफानिख्रुइ बिराद गोरों जाबाय साननानै लायो। जों गथ' गथायनिख्रुइ जेबो रोंलिया, गथ' गथाया जोंनिख्रुइ बिराद माबा माबि रोंबाय होननानै साननानै लायो। खिन्थु आं खावलायो, नोंथाङा जुदि गथ' दङब्ला हाइ स्कुलाव फरायनाय, एमइ स्कुलाव फरायनाय, अरायबो गोसोआव लाखिखा, नोंथांनि गथ'आ नोंथांनिख्रुइ माब्लाबाबो गोरोंसिन जानो हाया। नोंथाङा बिराद रोंगौथि गोनां, नोंथाङा बिराद खामानि गोरों, नोंथाङा न'खर सालायनो हायो, नाथाय नोंथाङा अरायबो गोसोआव लाखिखा, नोंथांनि गथ'आ नोंथांनि न'खरखौ सामलायनो हाया। बियो नोंथांनि रुजुनायाव नोंथांनि गथ'आ बहुद नेहाथ, बियो जेबो रोङा। बियो नंगौ, बियो थाखो खथायाव फोरोंनाय एसे एनै माबा माबि एन्सार लिरनो गोरों जागोन, बियो बिजाबनि गियान एसे एला थानो हागौ। बियो बिनि ओंथिया बे नङा जे बे गथ'आ बिमा बिफानिख्रुइ एबा नोंथांनिख्रुइ बिराद नलेजेबोल पार्सन जाबाय, बिराद गोरों जाबाय। न', नेभार। नोंथाङा नोंथांनि गथ'जों माब्लाबाबो सामलायजानो नाङा। नोंथाङा नोंथांनि गथ'खौ सामलाय। नोंथाङा बे हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारियाव फरायनाय, एमइ स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा जि डिसिजन लाया मानो, बिसोरनि बांसिन डिसिजनफ्रानो गोरोन्थि गोनां। बे गथ'फ्रा माबा माबि मावनो लुगैगोन, बिसोरो माबा माबि खालामनो लुगैगोन, जेरावबो थांनो लुगैगोन, जायजोंबो थांनो लुगैगोन, माबा माबि मावनो लुगैगोन बिसोरो। ओंखायनो बिसोरनि बांसिन मावनो लुगैनाय खामानिफ्रानो गोरोन्थि। मानो होनबा बे उन्दै गथ'फ्रा मिथिया माबे मोजां, माबे गाज्रि। बिसोरनि गोसोआ माबा माबि मावनो लुगैयो आरो बेखौनो बिसोरो जुक्ति होनानै बेनो मोजां होननानै बिमा बिफानि सिगाङाव बुंनो नाजागोन। नाथाय बिमा बिफायासो मिथिनांगौ, आंनि गथ'आ बबेयाव थांनांगौ, मा मावनांगौ, सोरजों थांनांगौ, माब्ला थांनांगौ, नों बिमा बिफायासो मिथिनांगौ। गथ'आ गावनि गोसो बायदि जेरावबो थांनो मोना, बियो जायजोंबो लोगो जानो मोना, बियो जायखिजाया खामानिखौनो बियो मावनो मोना गावनि गोसो बायदि। नोंथांनि गथ'आ नोंथांनि गोसो बायदिसो मावनांगोन। बबेयाव थांनांगौ, मा खालामनांगौ, मा जानांगौ, मा बुंनांगौ, माबोरै बुंनांगौ, सोरजों लोगो जानांगौ, बिमा बिफायासो मिथिनांगौ। जोंनि बांसिन बिमा बिफाफ्रानो मिथिया, आंनि गथ'आ सोरजों लोगो जानांगौ, माब्ला लोगो जानांगौ, माब्ला न'आव थानांगौ, माब्ला टाउन सहराव थांनांगौ, मिथिया। बिराद गोनांथार जायोब्ला नोंथाङा नोंथांनि गथ'खौ नोंजोंनो लाफा। खबा गोन्दो नायनो थाङोब्लाबो नोंथाङा नोंथांनि गथ'खौ नोंजोंनो लांफा, खबा देखायनानै लानानै फै। टाउनाव थांनो गोसो, बबेबा शपिं मलाव थांनो गोसो, नोंथाङा लानानै थां। नोंथांनि गथ'खौ माब्लाबाबो हारसिङै हगार हरनो नाङा, सोरबा लोगोफोरजों हगार हरनो नाङा। जायनि जाहोनाव जोंनि गथ'फोरा बांसिनानो सिगारेट सोबनाय, बिरि सोबनाय, जौ लोंनाय बायदि बायदि गाज्रि गाज्रि खामानिफ्राव मुखुब जानानै थादों आरो बरबाद जालांगासिनो दङ। आरो बेनिनो फिनजाथाय महरै जोंनि बिमा बिफाफ्रा बांसिन दुखुआव सहायनांदों। नोंथाङा नोंथांनि गथ'नि थाखाय बांसिन दुखु सहायनांदों नोंथाङा डिसिजन लानो रोङियाव। नोंथांनि गथ'आ जुदि गावनि गोसो बायदि डिसिजन लानानै माबा माबि खामानि मावनो जागायजेनबायब्ला गोसोआव लाखिखा, नोंथाङा बिराद दुखुनि हेडेक लानो गोनां जासिगोन आरो जाखागोना सियर। बिनिखायनो गोसोआव लाखिखा, नोंथांनि गथ'आ नोंथांनि गोसो बायदिसो खामानि मावनांगौ, बाथ्रा बुंनांगौ, बबेयावबा थांनांगौ, जायखिजाया खामानिखौ नोंथांनि गोसो बायदिसो मावहोनांगौ। गथ'आ माब्लाबाबो गथ'नि गोसो बायदि मावनो मोननो नाङा। अरायबो गोसोआव लाखिखा। Okay, bye bye, see you next.